दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय दिनै 30 जुलाइ 27थि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी मुंख्लं सानावहाय उदखारि बेरेखा सानबो फालिनाय जायो। बे बुब्लियावहाय आं गिबियावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। आरो बै बुब्लियाव जि थासारियाव बिथाङा गावनि सुप्रिम सेक्रिफाइसखौ खालामबाय बेयो जोंनि बर' समाजाव मोनसे टार्निं पइन्टमोन। आरो बर' समाजावहाय जि गावजों गाव बिदा फंबायनि जि मोनसे बुथारलायनाय जि थासारि बेखौ जेरैखि जायाबाबो फोजोबनांगौ बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि सानखौ बिथांनि थैनाय सानखौ फालिबोबाय थानाय जादों। ओंथिया बेनो जे बर' समाजाव मोनसे गावनि राजखान्थि मोन्थायखौ लानानै संग्राम खालामगोन बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया। नाथाय एट द टाइम बे संग्राम खालामनायनि लामायाव जाहाथे बिदा फंबायजों बुलायलायनानै जोंनि गेजेरावहाय धंस जालाया बेखौबो जों नोजोर होनानै जोंनि समाजाव उदखारिनि जि थासारि बेखौ जों फोजोबनांगोन बे बाथ्राखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा सिन्थाखौ खालामबोदों। दा बुंनो थाङोब्ला दिनैनि थारिखआव गोलाव सम 27 बोसोर जाबाय गोबां थासारिनि गेजेरजों जों बारग'बोबाय आरो दिनैनि थासारियाव बर' समाजाव गोजोन थासारि फैबाय। दिनै बिदा फंबायनि नांलायनायबो गैला आरो गमामायैनो सैथोआ जेब्लाबो जै जायो आरो जोंनि नाजाथाबनाया दिनै मोगथां मुलुगाव महर मोनफैबाय जे उदखारि हाबायादि खुनु समाजाव जायगा थानो नाङा बे बाथ्राखौ जों दिनै बयबो बुजिदों आरो जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैबाय। बिदा फंबाय बुलायनायनिबो गैला। राजखान्थि मोन्थायखौ लानानै जि संग्राम बेबो जोङो सुक्ति खालामनायनि गेजेरजों दिनै जों फोजोबफैबाय। राजखान्थि मोनसे बेबस्थानि गेजेरजों समाज दानायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC सरकारा सोलिगासिनो दङ। गोजोन थासारिया मोनसे जोंनि थाखाय खोब बरायथाव मोनसे थासारि आरो बेखौनो खाबु लानानै गोग्गो राजखान्थिनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि जि मोनसे रैखाथि आरो जिउ रैखा होनाय आरो जौगानायनि जि हाबाफारि गावजों गाव अनलायनायनि जि थासारि सोरजिनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो आं मिजिंथिदों जे बयबो दिनै गोजोन थासारिखौ बरायनानै BTC सरकारा जिखिनि जौगानायनि हाबाफारि लाबाय थादों बेवहाय बयबो मदद होबाय थादों आरो होलांबाय थागोन। आरो इयुनाव जाहाथे जोंनि गेजेराव खुनु पदे जेरैखि जायाबाबो जिखि थासारियावनो बिदा फंबायनि जि भुल बुजिलायनाय गावजों गाव जिउ खहा खालामलायनायनि जि थासारि बे जाहाथे खुनु पदे फैफिना। जिखि थासारियानो जाया मानो जाहाथे फैफिना। जुक्तिबादि जा जों बयबो मोनसे थासारिनि गेजेरजों सावरायलाय सोर मोजां जादों सोर मावदों सोर मावाखै बिनि सायाव जोङो मोनसे गावजों गाव बिजिरलायनो हायो बुंथिलायनो हायो गावनि बाथ्राखौ जों फोरमायलायनो हायो। बेजों जों नांलायलाय बाथ्राजों जों नांलायलाय जों बयबो साजेसन होलायलाय। नाथाय सोरनिबा खहा माने जिउ खहा जालायनाय बे थासारि जाहाथे जोंनि समाजाव फैफिना बेनि थाखाय जों बयबो जोथोन लानांगोन। आरो आं मिजिंथिदों नैबे उदखारि सान हाबाफारि जि लाबाय थादों बे समाजाव इयुन जोलैयाव बे समाजावदि उदखारि हाबाफारिया थानो नाङा जायगा गैया। आरो दा उदखारि सान फालिनायजों लोगोसे बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जादों जे ड्राग्स जे जोंनि उन्दै उन्दै जे जाखांफुनाय जि सेंग्रा जाहाथे जे फेग्रा मुवा बेसादजों जाहाथे गब'आ ड्राग्स जानानै जाहाथे जिबना धंस जाया बेनि सायावबो मोनसे एवारनेस दिनै लाबोबाय थानाय जादों। बे गासै हाबाफारिया समाजाव मोनसे मोजां मोनसे मेसेज थांगोन बाथ्रा फोसावजाबाय थागोन। आरो आं सानो जे दिनैनि थासारियाव जोङो ड्राग्सजों गब'नायनि जुक्ति गैया। गावजों गाव जुक्ति गैयालासे नांलायनायनि बाथ्रा गैया। जे गोग्गो समाज दानायाव बयबो जुक्तिबादि रावजों जाहाथे बाहागो लायो आं बेखौ खावलायगोन। आरो फैबाय थानाय समाव जों गोग्गो समाज दानायाव बयबो जाहाथे बाहागो लायो बेखौ आं खावलायगोन।